खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान खौरां लानानै दिन्थिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। रायजोआव फिन सोमजिदों आरोबाव जिनाहारि खालामनाय जाथाय। चिरांनि बासुगावआव सोमजिदों बे खेबाव जिनाहारि खालामनाय जाथाया। सोरखारि फोरोंगिरि लम्फट सासे लिप्टन सोरखार मुंनि सुबुङा सासे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो बेनि हेंथायै नखरनि सुबुंफोरा केस होनायनि उनाव दायो बासुगाव पुलिसआ एरेस्ट खालामो दुथां लिप्टन सोरखारखौ। दार्जिलिंआव थासारिया दायो जोबोर गाज्रि थासारियाव दङ। अखा हाबाय थानायनि जाहोनाव दार्जिलिंआव हाजो ओनसोलनि थाग्रा न'फोरा हाजो गिसिखानायनि जाहोनाव फबसिनजादों आरो गोबां लामा सामाफोराबो गाज्रियैनो बायस'दों। हाजो गिसिखानानै फबसिनजानानै थैनाय सुबुंफोरनि अनजिमाया गासै 25 जनसिमहालागै बांहैनायनि खौरां मोननाय जादों। हाजोजों फबसिनजानानै थानाय सुबुंफोरखौ दासिमबो बोखांनो हाजोबाखै। मिथिनो हानाय बादिब्ला मैयानि सानावबो 2-3 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। थांनाय रबिबाराव थैनायनि अनजिमाया गासै 20 मोन, नाथाय बांहैनानै गासै दायो 25 सिम जाहैबाय। बेनि गेजेरावनो बे हाजोजों फबसिनजानानै जिउ खोमानांनायनि मादाव 5 सुबुंफोरा नेपालनि दावबायारिफोरमोन होननानै सिनायथि होदों। दासिमबो दार्जिलिंआव गाहाय राजा लामाफोरखौबो बन्द' खालामनानै दोननो गोनां जादों होननानैबो खौरां मोननाय जादों। मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों गोबां लाख रांखौ बोखांनो हादों पुलिसआ। गंसे साखा खबब्रै गारिया तेजपुरनिफ्राय जरहाट फारसे थांबाय थानाय गंसे AS12 AK 2879 नम्बरनि गारियाव सिग्रोमनानै गासै खमैबो 50-60 लाख रां बोखांनो हायो पुलिस बिफाना। बेनि अनगायैबो बे रांखौ लाबोग्रा गारि ड्राइभारजों लोगोसे गासै 4 सुबुंखौ पुलिसआ गावसोरनि आवथायाव लानानै सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। हाग्रानि मैदेरा फिन आरोबाव सासे आइजोखौ गाज्रियैनो बुथारनानै गालांदों। बाक्सा जिल्ला गेरुवा सनापुर गामिनि सासे 60 बोसोर बैसोनि अनजुलि बर'आ फुंनि 5 रिंगासो समाव लामाथिंजाय ओंखारनाय समावनो हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि जायो, जेराव मैदेरनि गाग्लोबनायाव जायगायावनो जिउ खहा जानो गोनां जायो। जायगानि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला बे ओनसोलाव हाग्रानि मैदेरा गोबां सान सिगांनिफ्रायनो फैनानै गामिनि सुबुंफोरखौ गिखांनाय थासारि सोमजिहोबाय थायो। बेबादिनो मैयानि सानावबो 3सो मैदेरा फैनानै मासेया अनजुलि बर'खौ गाथारलाङो आरो मानैया साखाथिनि नखराव हाबफैयो होननानै फोरमायथिदों। बेल' नङा, अनजुलिखौ जिउ फोजोबलांनायनि अनगायैबो हाग्रानि मैदेरा गामिनि सुबुंफोरनि न'खौबो सिफायनानै सोरलां-बोरलां खालामनानै गालांदों। जाथायखौ खौरां मोननायनि उनावनो हाग्रा बिफाननि मावथिफ्रा जायगायाव सौहैयो। अर खामजानायनि जाहोनाव 6 सुबुंनि जिउ खहा। राजस्थाननि जयपुरनि एसएमएस देहा फाहामसालियाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गासै 6 बेरामिफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला अरा देहा फाहामसालिनि ट्रमा केयार सेन्टारनि ICUआव खामदों। बे गिख्रंथाव अरजों खामजानायनि जाहोनाव गासै 6 थैनाय खौरां मोननाय जादोंमोनब्लाबो आरोबाव जिउ खहा जाबावनो हानायनि सन्देह खालामदों, मानोना गोबां बेरामिफोरा अरजों खामजानानै गोब्राबैनो जोखोम जादों। बे गिख्रंथाव अर खामनायखौ कारेन्ट सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों। जाथायखौ अर खोमोरग्रा हान्जानो खौरां हरनायनि उनाव 2-3सो अर खोमोरग्रा हान्जानि गारिया फैनानै अरखौ खोमोरनो हायो। गोदान राजखान्थि हान्जा एबा APB दोलोआ मैया खौरां मेल लादों। अनजुलि दैमारिनि दैदेननाय APB हान्जाया गोदानै सोरखार दानाय हाग्रामा महिलारि बिथांनि BPF दोलोनि सोरखारखौ हामलायथि बावहरदों आरो बेजों लोगोसेनो बिथांमोना गोबां खोथा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। जा BTC सोरखार गोदानै दाफुंजाबाय, बेनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारिजों लोगोसे BPF हान्जाखौ जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड APB निफ्राय गाहाम हामलायथि बावहरबाय। जों आसा खालामो इसोरा बिथांमोनखौ बोर होगोन, मोजाङै मोजां दैदेनलांनो एबा सामलायलांनो हानाय बादि। जों मिजिं खालामो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि राफोद दैदेननायाव 6 शेड्युल एबा जा 6थि फारिलाइ, बेनि जाफोर गोहो आरो जा आखुथायफोर, बेफोर गासैखौबो गायसनफिनजोबनो हागोन आरो लोगोसे गासैखौबो दिदोमै लाखिफिननो हागोन होननानैहाय फैबाय थानाय समफ्रावहाय जोंनि बे BTC हालामनि जेसेबां राव, हारिमु आरो धोरोमनि सुबुं माहारिनि गेजेरावहाय खौसेथि, गोजोन आरो जौगानाय बेलायाव गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन होननानै जोङो आसा खालामो। आरो बे बेलायावहाय जों जेब्लायबो APB नि जानानै जोङो BPF हान्जाखौ एबा बिथांमोननि दैदेननाय जा सोरखार, बेखौहाय जोङो जेब्लायबो मदद होलांगोन।
गोरोबथानि जायफोर फारिखौ मावफुंजाथाव बेफोरखौ मावफुंलांगोन होननानै जों मिजिं खालामो। स्पेशली एक्स-एनडिबिफोरनि जा जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोजोर होगोन होननानै जों आसा खालामो। बे बेलायावहाय गुबैयै गोजोन गोरोबथानि उनावबो सागानगिरिखौ लाफानानै जायफोर एक्स-एनडिबि दासिम जेलाव थानांगौ जानानै दङ बिथांमोननि उदांथिनि थाखाय खामानि मावनायाव नोजोर होगोन होननानै जों आसा खालामो। आरो बे बेलायावहाय जोङो गासैबो रोखोमनि मदद होनो थाखाय जों थियारि, मानोना बिथांमोननि केसनि बागै स्पेशली जों रायजो सोरखार आरो सेन्ट्रेल सोरखारजों माखासे थाखोआव जोङो खामानि मावगासिनो दङ। बेवहाय जायखिजाया मदद नांगौ जायोब्ला जों सोरखारनो मदद होनो थियारि। एपिबिआ जोनोम जानायनि समनिफ्रायनो मोनसे स्टेन्ड लानानै दङ। बे जाबाय थै जिउ होनानै मोननाय जा बिटिसि 6 शेड्युलनि जा पावार अफ अट'नमि एबा गावखौ खुंनो हानाय जे मोन्थाय, बे मोन्थायखौ जाहाथे सोरबा नेशनेल पार्टिया दखल खालामनानै बेखौ सिलिंखार खालामनो हाया, बेखौ जों जेब्लायबो स्टेन्ड होबोगासिनो दङ। आरो बे स्टेन्डआ जोंहा दिनैसिमबो दङ। जों आसा फारिगोन बिपिएफ हान्जाया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बेखौ जेब्लायबो नोजोर होगोन जाहाथे बे जोंनि आखायावनो थायो।